Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आयना बर' इउटुब चेनेलाव दिनैनि बे गोदान बोसोर रंजालि बैसागुनि 1 थारिखआव गोसो गोथारै बयनिसिमबो नैबे आर'नाइजों बयनिसिमबो आंनि आयना बर' इउटुब चेनेलनिफ्राय बरायनाय जासिहरनाय थाबाय आरोना जाहाथे गोदान बोसोराव बयबो अनज्लायनानै रंजा बाजा थानो हायो गोजाम बोसोरनि गाज्रि मोनलायनाय मोनसा मोनलायनाय हिंसा मोनलायनायफोरखौ ज्राब बावगारनानै आरोना ओमफ्राय गोदान बोसोराव बयजोंबो अनज्लायना थानो हानाय एबा बयजोंबो गोरोबना थानो हाथों आरोना बयबो अनज्लायना थानो हाथों गोदान बोसोरखौ मोजाङै रंजा बाजा बरायनो हाथों बयबो खौसेयै स' दा आङो जोंनि गामिनि बाथौ थानसालियाव थांगासिनो नोंथांमोना नायलांदो जोंनि गामिनि बाथौ थानसालियाव मारै रोखोम खालामो नोंथांमोना नायलांदो आरोना आंनि भिडिअनि गेजेरजों दा आं थांबाय थानोसै आरोना ओरैथिं थांनांगौ आरोना ओरैथिं नैबिथिं थांबा क'क्राझार मोनो बिथिं थांबा क'क्राझार मोनो ओमफ्राय दा आं थांबाय थानोसै ओरैजाय साहा फारसे बिजों थाङोबा नेशनेल हाइवे मोनगोन आरोना ओरैजाय साहा पाटगाव मोनहैगोन आरोना बेजोंथ' क'क्राझार मोनहैयो डाइरेक्टनो दा आं थांबाय थानोसै आरोना लोगोफोर केमेराया खोमसि नुबाय खोमा दा आं थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना जोंनि गामिनि मन्दिर आरो थानसालिखौ आरो मानसिफोरा न'खरसे जोंहानि बाथौ सिबियारिफोरा बारा बुरजा गैया आरोना 34 न'खर खेराइबो होयो आरोना जोंनि गामियाव दा मोनफैबायनो लोगोफोर जोंनि गामिनि बाथौ थानसालिखौ खेराइ थानसालि बाथौ थानसालि गारजा थानसालि आरोना नै आदायाबो फैबाय आदा फैबाय आदायाबो नै न'आव खुलुमखांनानै फैबाय दायो खुलुमनोसै जोंबो बयबो दे मोजाङै सु एसे हाबजेननायनि आथिं सुनो नागिरदों औ आथिं सुदों दे औ आं सुनसै दा आंबो खुगा आथिं सुनसै आरोना दा नै ओमफ्राय माखासे दा थानसालियावथ' खुलुमखांजोब्बाय नालाय ओमफ्राय दायो नै उन्दैया गिदिरखौ सनमान लानाय बे हाबाफारिया नै सोलिबाय ओमफ्राय आंहाथ' लेट जाबोबाय नालाय ओमफ्राय थेवबो आङो भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोननो होग्रोनाय जाबाय आरोना आङो दायो नै उन्दैया गिदिरखौ सनमान लानाय गेदेरा उन्दैखौ अननाय आरोना दा बे हाबाफारिखौ नै मावफुंलायगासिनो रेडि रेडि जाथ'वाखै अरुणा रानि नै उन्दैया गेदेरखौ सनमान लानाय आरोना बे हाबाफारिया सोलिगासिनो गेदेरा उन्दैखौ अननाय बोर सारस्रिनाय देग्लाय बोसोराव नांथ'वामोनलै राजा आंहा रेडि जाथ'वाखैमोन ना दायो जोंना उन्दैया गिदिरखौ सनमान लानाय ओमफ्राय गिदिरा उन्दैखौ अननाय बोर होनाय बे हाबाफारिया जोंना सोलिगासिनो ओमफ्राय माखासेया जोंना खुलुमैफ्रा माने खुलुमगासिनो आरोना ओरै बाथौ थानसालि ओमफ्राय नैबे जाबाय गारजा थानसालि आरोना नै हाय होनदोरा एसे जोंना नै आइना बिथाङा खुलुमनो थांगासिनो दं दा आंबो बाथौ थानसालियाव हाबबाय नै लोगोफोर ओमफ्राय आं एसे सनमान लानो नागिरदों आरोना गोदान बोसोराव साननाय हनायफ्रा एसे जाफुंसारथों आं बेखौनो आसा खालामनानै आङो देग्लायनि बे बोसोर गोदानाव आङो आफा बोराइ बाथौनियाव आङो आर'ज खालामनो सानबाय आरोना नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअनि गेजेरजों दा आं खुलुमनोसै जाहाथे साननाय हनायफोरा जाहाथे मोगथाङाव जाफुंसारथों आं जा गोसो सिङाव साननाय दङ बेखौ आं आर'ज खालामनोसै आरोना स' नायलांबाय थादों आरो बेखौ
आफा बोराइ बाथौनि थानसालियाव सनमान लाखांबाय आरो गारजासालियावबो गासैबो आइ आफामोनखौ सनमान लाखांबाय आरोना दे फंबाय मोजाङै मोजां साननाय हनाय साख्रि बाख्रि नाजानायफ्रा मोजाङै जाफुंसारथों मोगथां महराव दे फंबाय दे आदै गोदान बोसोरनि दे आदा आज जोंनि खाखरबारि गावदार गामिनि बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोना दायो आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ दायो मावफुंनो थाखाय जोंहा लाहार फाहार जाबाय नै नायना लाबानो जाबाय आरोना नै ओरैजाय बे जोंनि गामिनि खाखरमारि गामिनि दै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय खाखरमारि गामिनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोर आरोना नै लोगोफोर नायना लाब्लानो जाबाय दायो जोंहा बाथौ आर'ज गाबनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंनो थाखाय साखाफारा जाबाय आरोना आरो जोंना नैबे जोंना बर' दौरि लोक्षि दौरि आरोना बियो दङबा साथामबो ओरै फै दौरिया थाफैजोबनांगौ सिगाङाव गासैबो रायजोफोरनि बा जोंनि गुदि बाथौ सिबियारिफोरनि खावलायनायावसो आं दिनैहाय हांख्रायनो गाबज्रिनो आवगायनाय जाहैबाय भुल गोरोन्थि थालांनो हागौ जाहाथे गोरोन्थिखौ निमाहा होयो आं दहाय गिबियावबो आफा बोराइ बाथौनाव हांख्रायबाय बा आर'ज खालामबाय भुल गोरोन्थिनि थाखाय निमाहा होनांगौ होननानै हे आफा बोराइ बाथौ साननिगिरि सानजा भुमनिगिरि राजा आफा नोंनो नब राजा हे आफा बोराइ बाथौ दिनै बैसाग दान 1 अक्ट' शनिबार बाराय फुंजामुथि समाव खाखरमारि गावदार गामिनि गुदि बाथौ सिबियारि गासैबो गोसो मोनसेयै नों बिफानि थानसालियाव आफावनि हा गोथार लानानै लिरस्रां बिलिरस्रां खालामदों आरो नों बिफानि मुङै लाइजौ सायाव गय जरा फाथै जरा होनाय जादों आरो नों बिफानि मुङै जोंमा आलारि बाथि सावदों आरो नों बिफानि मुङै सान्थि होनाय जादों बिनि गेजेराव भुल गोरोन्थि थालांदोंब्ला नों बिफाया निमाहा होनानैबाबो गोसो गोथारै आजावनानै लानांगोन हे आफा बोराइ बाथौ नब राजा खाखरमारि गावदार गामिनि आं सासे गुदि बाथौ सिबियारि नों बिफाया आंनि जिउ सोलेर आरो आंनि नखरनि गासै मुनुस मायानि जिउ सोलेर
मोजाङै मोजां लाखि लांनांगोन लोमजालु साजालु जायाजासे सोलिलांनो हानायखौ खालामथारनांगोन फरायनाय लिरनाय गासैखौबो नों बिफाया गियानि मेलेमजिबि गोसो गोथौ खालामनानै होनांगोन फोरोंगिरिनि फोरोंनायावनो जोंनि फिसाफोरखौ फरायनायाव लिरनायाव लिरफुंनो हानाय फरायफुंनो हानाय गोसोआव थानाय खालामनानै होनांगोन नों बिफाया जोंनि जिउ सोलेरखौ बारहुंखा सारन्थाइ बेफोराव खोख्लैनानै होनो मोननाय नङा बारहुंखा बारनायखौ नारखे नुरखे खालामनानै जोंखौ आरो जोंनि न'फोरखौ रैखा खालामनानै होनांगोन सारन्थाइ गावनायनिफ्राय जोंनि जिउ सोलेरफोरखौ रैखा खालामनानै होनांगोन सारन्थाइ गावनायखौ नों बिफाया नारखे नुरखे खालामनानै जोंखौ रैखा खालामनांगोन हे आफा जोंनि हांख्रायनाय गाबज्रिनायाव भुल गोरोन्थि खालामबा नों बिफाया निमाहाखौ होथारनांगोन बेखौ अहर अहर बोर सारस्रि लांनांगोन नोंनि मेगन थाइनैजों जोंखौ नायलांबाय थानांगोन दिनै बैसाग दाननि 1 अक्ट' बे बोसोराव दिनैनिफ्राय नों बिफाया जोंनि जिउ सोलेर संसार जानाय गासैबो बिथिङाव मोजाङै मोजां नायलांनांगोन खुलुमनाय हांख्रायनाय दोनथ'नाय जाबाय बाथौ आर'ज खालामनाय बे हाबाफारिया जोंहा जोबनानै थांबाय लोगोफोर ओमफ्राय दायो बिदिनो जोंहा माखासे जानाय लोंनायखौ बानग्रा बिथांमोन सारमोनहा बानदों आरोना ओमफ्राय दा जों बे प्रसाद बिसोर बिथांमोन सारमोन बायनाय प्रसादखौनो जों जागोन नोंथांमोना नायदो आरोना मा मा प्रसाद दङ नै मा मा आइटेम दङ नै बेनो आरोना जोंना दुनिया बुजा मुरि नै गोदै बुस्थु दं बेबो गोदै नै बेखौ जोंनि रायजोनि रांनिफ्राय बायाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौ जोंनो थाइसे थाइनै फैसा गोनां सारमोन ना हरनाय जादों आरोना जों दा बेखौनो राननानै जागोन एसे एसे दे जामजुसना जाथो मोजाङै मोजां संसार मोनजालांबाय थानांगौ दे बेवहाय मोजाङै संसार मोनजालांबाय थानांगौ दे नानि लेखा गोरों जानांगौ दे नानि लेखा गोरों जानांगोन दे नानि लेखा गोरों साननायफोरा जाफुंथों दे बेवहाय मोजाङै रायजो मोनजाथों दे आजा दे जानांगौ दे आयं दे आबै फिसौजोसो जायो नारानि बर' सिस्टार बियो दिनैसो लोगो मोनदों ओमफ्राय आदा सम्बर अरखौ मा बन्द' खालामगोन नोंलाय जाला दे सुखांदो माबार गुदुं लोंनांगौआ गुसु खालामबाय
बाथौ आर'ज खालामगौ मानि नै साया गुसु जागौबाय मालाबानो माखासे जोंनि सानसुमैफ्रा बयजोंबो अनलायनानै जानो हागोन होननानै बुस्थु लाबोदों आदा खगेन नार्जारि बेहा मुरिया 3.5 केजि बुनिया भुजिया 2 केजि लाबोदों ओमफ्राय अनसुमैया मा लाबोदोंमोन हा खासा बुट लाबोदों जोंहा अनसुमैया बेसेबां लाबोदोंमोन 4 केजि लाबोदों ओमफ्राय बादारिया जोंहा मुरि सेरनै बुनिया भुजिया लाबोदों बेनिफ्राय आंबो लाबोदों मुरि सेरनै बुनिया भुजिया सेरसे बेखौ लाबोदों ओमफ्राय आदा फुजारु नार्जारिया मा लाबोदों बुट खासा बुट लाबोदों बिथाङाबो ओंखायनो धोरोमखौ मोनसे सिमा होननानै जोङो बुंनानै लानांगोन आरो धोरोमखौ जोङो मोनसे फोथायनाय लानांगोन फोथायोब्ला धोरोमखौ जों फुजियोब्ला न'खराव सान्थि जायो जोंना बाथौ धोरोमा जोङो माने बोसोराव साय सालामि होनाय बेनो एसेबां गिदिरबो नङा जोङो गावखौ जोङो इसोरजों अनजानायखौ जों खालामनांगोन जोंना मोजांनिफ्राय मोजाङाव फैगासिनो दङ गासैबो दिनै जोंनि धोरोमाव सांग्रांखौ जाबाय होननानै जों बुंनांगोन खारन गोदो गोदायनि बायदि जोङो लोंनानै जानानै आलाय जाब्रे जानायखौ जों नुनो मोनला बुरला जारलाखौ जों नुनो मोनला दा सांग्रांनिफ्राय सांग्रां जोंहा जागासिनो दङ साबसिननिफ्राय साबसिन जाबोगासिनो दं बेखायनो जोंनि गासैबो बाथौ सिबियारि नोंथांमोनहा जेरैबायदि जोङो दा सोलिदों बेबायदिनो सोलिलांबाय थानो हाथों दा माब्लाबा आन्चलिक बाथौ सभा जायो बा जिल्ला बाथौ सभा जायो मालाबा जों सेमिनार जायो बाहाय जाहाथे खोनाबानो जोङो लोब लोब थांनानै बाहागो लाहैयो बेखौबो आं खावलायनानै दोननाय जायो आफा बोराइ बाथौनाव आर'ज खालामनानै बयनिसिमबो आङो देग्लाय बोसोरनि गोदान बोसोराव मोजाङै मोजां सोलिलांनो हायो बेखौ आङो बयनिबो गाहाम हामलायनाय बावहरनानै दिनैनि बे बाथौ आर'ज खालामनायखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरो जोंहा नैबे रेजिंगा जानानै जाहाथे न'आव थांनानै बयबो मोजाङै मोजां थाहैनो हायो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बिराद धन्यबाद जोंहा जेनेरेल फंबाया नोंथांमोननि सिगाङाव मोजाङै मोजां बुजायना होबाय आरो बेनिफ्राय साबसिन जोंहा बुजायग्रा गैया जों बयबो गावखौनो सासे होननानै हमनानै ला जोङो माने गाज्रि साननाय खुनु मोनसे गाज्रि मावनायखौ जोङो लानो नाङा जोंनि बाथौ सिबियारि आफादा गोदो जेरैमोन बेबादि नंलिया बहुद उन्नति जाबोबाय गोदाननिफ्राय गोदान जोङो दा उन्नतियाव फैगासिनो दं डेभेलपमेन्टआव गासिबो जोंनाव दंखाजोबसै बुंनो थांब्ला खोब गोजोननाय मोनबाय आङो दे गोजोन्थों दा दसे उनावनो अमा सिथारगोन जाहैबाय अमा सिथारनायाव गाबोन सोरांनायनिफ्रायनो फुंनिफ्रायनो जोंहा रंजानाय मागिलायनांगौ जोंहा सिबियारिनि न'खर न'खर जा गरनाय हरनो हायो बेखौनो जों मागिलायनानै जोङो फेहेरगोन गाबोन बयबो ओंखारलायदो अनलायनानै आंबो थागोन दे गोजोन्थों बेरायदों बाहाय जाबाथाय दै गाङो आरो ना मुरि बुट बुनिया भुजा बुन्दा बुन्दि माबा माबि नै आं बलाय बाहाय दैया आया मा जाखो बे रेजेंगा जाबाय नै रेजेंगा जोंना नै ब्र'आ रेजेंगा जानायखौ जागासिनो
गोथाव ना जाखुबाय बुरजा बुरजा मारदों ना दुनिया बुजा बुट नै गोदै दङ लालसा नै आंनाथ' लाबायसो आं नै लाबायसो मा जानो दे मा दं दुनिया बुजा ओमफ्राय नैबे बुट लाल साहा ओंखाम उखैबायमोन बिरादनो ओंखाम उखैबायमोन नै लाल साहा लोंना होदो बेखौ जानानै थाखो मोनसिगोन थान्दा ना मानो फैदोंमोन बेहायलाय मानो फैदोंमोन दे औ बेहाय जोंनि गामिनि दिनै बैसागनि 1 थारिखथ' बेनिखायनो बाथौ आर'ज खालामफैदोंमोन आरो गोदान बोसोरनि थाखाय दा जोब्बायना जोंना दा जोब्बाय दा जानाय लोंनायसै दा जोंना रेजिंआ जाखांनानै ओंखाम जाखानानै अमा मासे सिथारबावगोन अमा सिथारबावगोन दंखायो दा अमाया दंखायो बायनाय ना मानाय बायनाय नङा फिसिनाय ना ग्रुपाव फिसिनाय आरो बेसे गिदिर जाखो जोंनि बाथौ आफादनि नामाव फिसिनाय बेसे गिदिर जाखो 2.5 मन जागोन जाहैबाय 2.5 मन औ आदाया बुंखाबाय नै रेजेंगा जाखांनानै गासिबो अमा गोदानाव थांजोबनांगौ आदाया बुंखाबाय अमा गोदान माने बेबो बाहागो लायो आफादनि माने फिसिनाय दङ आरो ना ओमफ्राय 2.5 मन जागोन जाहैबाय गिदिरथार आं नायाखै दाबो दा नुगोन आरो ना बिनि गेजेरजों दा नायलांबाय थाबानो जाबाय आरो जेब्ला जाखांनानै थांला जोब्बाय ओमफ्राय जों थाङागारना आयौ आंनिसो हाब सावजियालै माबा एफा दामि बुस्थुखौ आंनि नै जाग्राफोरखौ सावहैनो नागिरबाय फाग्लासो लांनो नागिरदों हा बिमानो अना खाना जायोब्रा नै आंना बुट जाखांबानो आंबो थांसै ओमफ्राय बे गाद्रा बुद्राखौ सावना गालांनांगौ आरो ना लेथ्रा जायोना जायगाया रुसिबा जाला ओमफ्राय जाखांनानै जा अमा गोदानांगौ दङ 2.5 मन जागोन जाहैबाय नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुगोन आरो ना नायलांबाय थादोल' बिसास खालामाखैबा बेना जानायानो 3 मोनब्रैथार ना गाइसमोन नै जानानै नै जोबहां जाबाय आरो ना ओमफ्राय बेहाय नै आरो दंबावो ओरैबो दंबावो आरो नैबो दंबावो जाबाबो थोआ जाहैदों ओमफ्राय बुटखौबो फानथाम जाबाय आं फानथाम बुट जाखांबाय नै जानो हायैखौ गारलायलायबावबायसो बेखौ आं लांजोबगोन न'आव बेबो आं जानो लांनासो जानो हाला जाहैदों दा जानो हायो न'आव जाहैगोन आं बे दा जाना दिन्थिला जाबाय आं बिराद जाबाय बेयावबो ओमफ्राय न'आवबो जाहैगोन आरो ना जाबावगोन औ साहाखौबो लोंजोबनो हाबाय नै हारसिङैनो मिथिदो बेखौ लांजोबगोन आङो गारा दामनि दामनि बायनायखौ गारजायो आग्ला फाग्ला जुथुमनानैबाबो लांगोन लाजोबगोन गाइसफोर गारा बिराद लस जायोना ओमफ्राय जायगाया लेथ्रा जायोना फोसाबनांसिगौ दा बेखौ खननानै सावहैनांसिगौ आरो ना दा आं लाजोबगोन आरो ना बेखौ सावनोसै जेमबाय दै जेमबाय नै बिदाना सालिनिफ्राय आर'ज खालामहोनानै जोंना हाबाफारि जोब्बाय नालाय ओमफ्राय जों दा न'आव थांनो ओंखारबाय आरो ना ओमफ्राय गुजुदों भाइरेल जानानै गुजुबाय दायो नै आग्लायनाय मुरि बुनिया बुजा बुट बायदिसिना आग्लायनायखौ आं एसे नै उदैयाव जुथुम लाना फैजोब्बाय आरो गाइसफोर ओमफ्राय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला मोनसे साबसक्राइबखौ लागायना होलां लाइकखौथ' दाबाय ओमफ्राय लाइकखौबो लागायना हो लाइकखौ ओरै दाबायसो गाहायजों नङा गोजौजोंसो दाबायसो बिमाखौ गोजौजों होबाय था दिनैथ' गोदान बोसोर बैसागुनि ना साफा खारेबखौ दाबावथार मानसियानो बे मैया बिराद माबादों BMW लागायसिजोब आरो ना लोगोफोर खुनु खोथा गैया गोदान बोसोराव लागाय रंजासिजोब बैसागुसो लोगोफोर लागाय दामखाव मोसाखाव रंजाखाव जौआ रोसि लागाय फिनाया सोरबा आंखौ थांजानो लुगैदोंबा नैबे आयनाबोरखौ थांजानो लुगैदोंबा लेंहर थांगोन आं कमेन्टआव खिन्थाहर कन्टेक्ट नाम्बार होना हरफा आरो ना थांगोन गाबोन थांसै औ